Time fast daddy sugane time fast low time fast daddy sugane time fast low welcome to my practical YouTube channel रायजोफोर एकदम गोबावनि उनाव नै दिनै फैबाय आयौ माथो खावब्ला नुयो दामाने लेटेस्ट निउ पिकनिकनि गान बानायदों आङो टाइम पास दानि जुगानो टाइम पासल' नै बेनाव बानायदां मिस्टार जेखनिया नार्जारि हेलौ सराइबिल बिना एड्रेसा मिस्टार जेखनिया नार्जारिनाव बानायबाय गाना एसे मोजां मोनदों दा मा जायो माथो आलासिसो दे औ हामदों औ ओमफ्राय नों बबेनिफ्राय फैखोब्रा न'निफ्राय दासो फैदोंलां न'निफ्राय आंनि गानखौ एसे खोनासंनायदो दहाय खोनासंखांबाय नांबाय आंना खिन्थु नांबाय दा नांबाय औ गाना मिक्सिं जाजोबाखै आरोखि दासो दांजेनदों जोंना मिस्टार जेखनिया नार्जारिया दांदों आरोखि दा होमब्लाबो आं नोंसिनो ससे मा होनोमोनलाय बिदिखौ मा होनोमोनलाय बिदिखौ जिखुनु सर्टकाट माने ससे माने मा होनो बिदिखौ ट्रेलार खोनासंहोग्रोनोसै ओइ रायलायबाय थानाय जायाना ससे ट्रेलार खोनासंहोनोसै रायजोफोर Permanent boyfriend लाबा डिस्टार्ब जायो सना True love खालामब्ला थगाय जायो सना Permanent boyfriend लाबा डिस्टार्ब जायो सना True love खालामब्ला थगाय जायो सना सिंगेलैनो थाथ'योब्ला मोजां जागोन उनाव साबसिन मोनब्ला Time fast, daddy sugane time fast low Time fast, daddy sugane time fast low Oy sona खाथियाव फै एसे राइदाव फै Permanent boyfriend लायाबाबो Permanent girlfriend जायाबाबो Time fast ल' रायज्लाय जायो सना Time fast ल' लाखौ जायो थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना माने आंबो एथ' देरि खालामा माने बिदिनो डिसेम्बरनि 20 तारिखनि गेजेराव रिलिजा जाहैनांगौ आं बेखौ सानदों शुटिं माबा माबि लानानै नोंथांमोना नेनानै थादो आरोखि मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारिनि टाइम पास गानखौ दुनियानो टाइम पासल'सै आरोखि गाना रायजोफोर गाना 4 मिनिट जाबाय 4 मिनिटाव 4 लाख मोनफिननांगौ आङो नङाला आङो ओंखाम जाया नामा औ 4 लाख मोनबा बे 4 लाखनि मोनसे रयेल एनफिल्डनि बुलेट दंलै मा बुलेट मोनलाय बे ओरै चेलेन्जार मोननैया गिदिर माबाया मा गारि मोनलाय बे जावा नामा बिराद चेलेन्जार 5 गिदिरलै इन्जिनाबो एखेबारे माबा माइहुं बायदि गिदिर बेखौ बायगोनलै आं 4 लाख मोनबा नामा नंगौ दे